स्वरूप स्थिति प्रसार संसदनि 16थि बोसोरसालिया जथुमा 115थि मागो पूर्णिमा खुंफुंगोननि थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो दं। तामुलपुर जिल्लानि सेसापानी गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै फैगौ 23 फेब्रुआरि शुक्रबार खालाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाय स्वरूप स्थिति प्रसार संसदनि 16थि बोसोरसालिया जथुमा आरो 115थि मागो पूर्णिमानि थाखाय सायनासालि यज्ञ मण्डप बायदि लुफुंनाया 90% आवगायबाय। बेनिखायनो फैगौ 23 फेब्रुआरि शुक्रबार खालाराव ज्योति स्वरूप सिबियारि गासै रायजो राजाफोरखौ दोलै नोगोरै फैनानै बाहागो लाफैनो गुरैयै खावलायहरदों खुंफुं आफादनिफ्राय। मिरु ब्रह्म धर्मथ' नङा जाहैबाय जोंना स्वरूप स्थिति प्रसार संसद। दा 115थि मागि पुर्णिमा आरो बेनिफ्राय 16थि स्वरूप स्थिति प्रसार संसद नर्थ इस्टनि जानो गोनां नैबे 23-24 लादोंमोन जोङो। बे गासिबो हाबाफारिया 90% आग बारायबाय। दा बेवहाय जोंनि दुखु गोनां फोरमायनो गोनां जोंहा हुदु ब्रह्म धर्म परिचालना कमिटि आरो बेनिफ्राय स्वरूप स्थिति प्रसार संसदनि जे कोअर्डिनेशन कमिटिया एंगार हायि जाहोनाव जोंनि नैबे 24 अर्थात मागि पुर्णिमा बेखौ क'क्राझार ग्रीन फिल्डआव गाजा गोमजायै खुंनो नाजादोंब्लाबो जोङो नैबेहाय जोंनि सेसापानी अर्थात गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव बेवहाय जोङो गाजा गोमजायै सानसेयैबाबो संसदनि बिथोन बायदियै आबुङै खुंफुंनो नाजाबाय। बेनिखायनो जोङो अर्थात आङो आरसि बा रायदाव आफादनि जानानै गासैबो जोंनि ज्योति स्वरूप सिबियारि आइ आफामोनखौ खावलायहरो जाहाथे आइ आरो आफामोनहा 23 खालार अर्थात 23 थारिख खालि फुङावनो जिहेथु जोंनि प्रग्रामा जासिगोन बा अखण्ड यज्ञखौ प्रज्वलन खालामनानै जोंनि शास्त्र मेल बा भक्त मेलखौ मोनायाव लांदों। दा बेनिखायनो आं शास्त्र मेल बा अखण्ड यज्ञखौ लानो थाखाय जोंनि सा सानजा ओनसोलाव थानाय बा ज्योति स्वरूप सिबियारि आइ आफामोनखौ गले गले खावलायो जाहाथे बयबो बाहागो लाफैनानै नैबे 23 थारिखनि स्वरूप स्थिति प्रसार संसदनि जानो गोनां हाबाफारिखौ आबुङै महर होयो आरो गाजा गोमजायै फैनानै जोंनि रायदाव आफादखौ हेफाजाब होयो। बिनि थाखाय आं खावलायहरबाय जाहाथे मोनफ्रोमबो आन्सलिक जिल्ला प्राइमारिनि भक्त आइ आरो आफामोनहा गाव गावनि बेसेन गोनां समखौ एंगारनानैब्लाबो सानसेनि हाबाफारि जिहेथु लानानै दङ बयबो मिथिखाबाय। दा बे हाबाफारिखौ जाफुंनो होफैयो आं बेखौ खावलायनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। सानसेल' जासिगोन नामा? सानसेल'। थैनि सुगार बेरामजों नोंथांमोना भुगिनांनानै दं नामा? DB निउसआ नोंथांमोननि थाखाय मोनसे गाहाम सावस्रिनि मुलाम्फानि थाखाय थै सुगार बेरामनिफ्राय रैखाथि जानायनि मोनसे राहा लानानै फैदों। प्रबेरी जुसआ नोंथांमोनखौ सुगार बेरामनिफ्राय रैखाथि खालामगोन। बे जुसआव नोंथाङा मुलाम्फा मोननो हागोन। ब्लाड सुगार आरो हासुमुत्रा बेरामनि फिनजाथायखौ साबसिन खालामनायाव हेफाजाब, मोदोम दुंखांनायाव हेफाजाब, थांना थानायाव रैखाथिनि थाखाय गोबां मुलाम्फा, नोंथांनि मोदोमनि बिगुरनि थाखाय मोजां, केन्सार बेरामनि हेंथायै रैखाथिनि थाखाय हेफाजाब आरो गोबां सावस्रिनि मुलाम्फाफोर। थै सुगार बेरामनिफ्राय रैखाथि मोननो बेफोर गासैबो सावस्रिनि मुलाम्फाफोरखौ प्रबेरी जुसनिफ्राय मोननो हागोन। गाहाम देहानि थाखाय बे प्रडाक्टखौ DB निउसनि गेजेरजों
खौरां लाना थाबैनो लादो। गुवारै मिथिनो आरो प्रडाक्टखौ मोननो थाखाय जानबुं नाम्बार 99740307338 आव जगाजग खालामनो हागोन।